इसोरनि बाख्नायजानाय जाथों जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै जोङो मोनसे बेबायदि बिषयाव बाथ्रा सावरायनो थांगासिनो दङ जायआ मोनफ्रोमबो नखराव दं, साफ्रोमनिबो आखायाव थायो, साफ्रोमनिबो पकेटाव थायो, मोनफ्रोमबो सोमोन्दोनि गेजेरावबो थायो आरो लासै लासैयै साफ्रोमनिबो गोसोआवबो जायगा बानायनानै थाबाय। बेनो जादों जाहैबाय मबाइल। अनजाग्राफोर, मबाइला गावनो गाज्रि नङा, बेयो मोनसे इन्सट्रुमेन्ट जायनि गेजेरजों जों मानसि माहारिया हेफाजाब मोनो। बेजों जोङो गोजानाव थानाय मानसिजोंबो रायज्लायहरनो हायो, बेजों जों खामानि मावनो हायो, बेजों जों खामानि सोलोंनो हायो, बाइबेलखौबो जों फरायनो हायो, मेथाइबो खोनासंनो हायो, जोङो इसोरनि बोसोनफोरखौबो जों खोनासंनो हायो आरो बेनि गेजेरजों जोङो इसोरनि बोसोनफोरखौ गुबुननोबो दैथायहरनो हायो। नाथाय समस्याया अब्ला जायो जेब्ला जोङो इन्सट्रुमेन्ट एबा बे बेसादफोरखौ गावनि जिउनि मालिक बिगुमा बानायनानै लायो। जेब्ला बेसादा आखायाव थानांगौ बदलै गोसोआव थानानै जुदि मानसिखौ दैदेनोब्ला, राज खालामोब्ला, अब्ला जेंना फैयो एबा जेंनाया जायो। दिनै गोबां मानसिफोरा गावनि खुगाजों बुंनानै लायाखै, नाथाय बिनि जिउआ दिन्थियोदि जे बिनि बयनिख्रुइबो मोजांसिन लोगोआ मबाइलासो जाना दं होननानै बिनि जिउआ दिन्थियो। बिनो हेफाजाब होग्राया मबाइलासो जानानै दं आरो बिनि बयनिख्रुइबो मोजांसिन फोथायजाग्रा लोगोआ मबाइलासो जानानै दं। दिनै माखासे मानसिफोरनि थाखाय मबाइला इसोरनिख्रुइबो बांसिन गोनांथिसिनथार जानानै थाबाय। फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो मबाइलखौसो नायग्रोयो, मोनाव उन्दुनायनि सिगां सिगां मबाइल नायनायखौसो जोबथा खालामो। सोर मा पस्ट खालामनानै होदों, सोर मा गोदान स्टेटास होदों आरो सोर लाइक खालामदों आरो सोर रिप्लाइ हराखै, सोर नायदों सोर नायाखै, दिनै बेफोर गासै बाथ्राफोरासो गोसो आरो बिखाखौ दबथायनानै दोनदों। दिनै जुदि सोरबा दुखुआव दङब्ला बियो गिबियाव इसोरनि खाथियाव एबा इसोरनि सेराव थाङा, नाथाय बियो मा खालामो, बियो स्टेटाससो हगारग्रोयो। सोरबा जुदि जिउआव दुखु जादोंब्ला एबा गाबनानै दङब्ला एबा गाबबाय थादोंब्ला बियो गिबियाव आरज खालामा, नाथाय बियो दुखु गोनां मोनसे मेथाइखौ होनानै पस्टसो खालामगोन। सोरबा सासे सुबुङा जुदि गोबां खुसि जानानै दङब्ला, रंजानानै दङब्ला बियो इसोरखौ साबायखर बावनांगौ, नाथाय इसोरखौ साबायखर बावालाफानो बियो गिबियावनो मबाइलखौसो खेवग्रोयो आरो बियो गासै संसारनि मानसिफोरनो खिन्थानो हास्थायोदि जे बियो खुसियाव दङ, रंजानानै दं होननानै। ओंखाम जागासिनो दङ, ओंखाम जानायनिबो फट'खौ शेयार खालामगोन। बहाबा बेरायनो थांदों बिनिबो सावगारिखौ होगोन। सोरनिबानिफ्राय माबा मोनसे बान्था मोनदों बिनिबो सावगारि होगोन। नखराव मा सोलिगासिनो दङ, नखरनि सोमोन्दोफोराव मा जागासिनो दङ, गोसो सिङाव मा सोलिगासिनो दङ, बेफोरबायदि गासैखौबो मबाइलावसो आपल'ड खालामनानै बयनोबो दिन्थियो। लासै लासै मानसिफोरा गावखौ बुहुमसिम सिनायथि होदों, नाथाय गोबां दुखुनांथावना बाथ्रा, मानसिफोरा इसोरनिफ्राय गोजान जालांगासिनो दं। मानसिफोरा गावनि खथानि सिङाव हाबनानै मबाइल लानानै मबाइलाव घन्टानि उनाव घन्टा बाथ्रा सावरायबाय थानो हायो, नाथाय 5 मिनिटनि थाखायबो हान्थु खरायनानै इसोरजों सावरायनो हाया एबा आरज खालामनो हाया। मानसिफोरा गोबाव समहालागै रिल्सफोरखौ नायबाय थानो हायो, नाथाय 10 मिनिटनि थाखाय बाइबेल फरायनो हाया। मानसिफोरा हरसेमानि चेटिं खालामज्लायबाय थानो हायो, नाथाय उन्दुनायनि सिगाङाव मोनसे आरज खालामनो हाया। बे जाहोनफोरनि थाखायनो दिनै मानसिफोरनि आखायाव फनफोरा दं, नाथाय गोसोआव सान्ति गैया। इन्टारनेट दं, नाथाय गोसो सिङाव लांदां जानानै दं। रोजा रोजा फलोवार्सफोर दं, नाथाय सैथो लोगो गैया। सानफ्रोमबो गोदान गोदान मानसिफोरजों चेटिं जायो, रायज्लायनाय जायो, नाथाय गोसो सिङाव अरायबो हारसिं थाबाय थायो। मानोना मानसिखौ मबाइला आबुं खालामनो हाया, मानसिखौ खालि इसोराल'सो आबुं खालामनानै होनो हायो। बाइबेला जोंखौ फोरोङोदि जेराव धोन थायो, जेरावनो जोंनि समा थायो, जेरावनो जोंनि गोसोआ थायो, बैफोरावनो जोंनि गोसोआबो थायो। जुदि जोंनि गोबांसिन समानो मबाइलाव थांगासिनो दङब्ला, जुदि जोंनि गोजोननाया मबाइलाव दङब्ला, जुदि जोंनि गासैबो साननाय हनाया जुदि मबाइलाव दङब्ला, जुदि जोंनि मुदा मबाइलजोंसो सोलिदोंब्ला, अब्लाना जोङो दान्दिसे सम थाथ'नानै साननांगौआ गोनांथिथार जाबाय। दिनै जों इसोरनि जायगायाव जों बेसादखौसो दोनाखैथ', बे बाथ्राखौ साननांगौनि गोनांथि जाबाय। दिनै गोबां मानसिफ्रा बुङो जे आं मबाइलनि अनगायै थांनानै थानोनो हालिया, बेबायदि होननानै बुङो। नाथाय दिनै जोङो बेनि अनगायै बेबायदि बुंनो हाया नामा जे आङो इसोरनि अनगायै थांनानै थानो हाया। येस, आं इसोरनि अनगायै थांनानै थानो हाया, जों बेबायदिसो बुंनो हानो नांगौ। दिनै गोबां मानसिफोरा बुङो जे आंनि मबाइला जुदि गोमायोब्ला आं बायग्लिगोन, आं गोबां दुखु मोनगोन, बेबायदि होननानै बुङो। जुदि जोंनि जिउनिफ्राय बाख्नायनाय खुलुमनाया जोबलाङोब्ला, जुदि जोंहा इसोरजों लोगोसे सोमोन्दोआ लोरबां जालाङोब्ला, मा जोङो बेबायदिनो दुखु मोनगोन ना जेरावहाय मबाइल गोमाब्ला दुखु मोनो, बायग्लियो, बेबायदि जानो रोंगोन ना? बेनो सैथोदि दिनै मबाइला गोबां मानसिफोरनि गोसोखौ खाख्रबनानै लाबाय एबा गोबांफोरनि गोसोआव जायगा बानायबाय। सिगाङाव मानसिफोरा दुखु जायोब्ला इसोरनियाव थाङोमोन, नाथाय दिनै मानसिफोरा इन्टारनेटावसो थाङोसै। सिगाङाव मानसिफोरा थुलुंगा लानो थाखाय गामिनि मण्डलिनि गिदिर गोलाव मानसिफोरनियाव थांदोंमोन। दिनै मानसिफोरा सिनाय मोनै मानसिफोरनि परामर्श होनायखौ लायो। सिगाङाव मानसिफोरा नखराव खौसेथियै जिरायोमोन, नाथाय दिनै मोनसे खथायावनो 4 साबा थानो हागौ, नाथाय साफ्रोमनिबो आखायाव मबाइल थागोन आरो साफ्रोमबो गावबा गाव मबाइलजों बेस्थ' जानानै थायो। गावजों गाव रायज्लायनायनि थाखाय खाबु गैया, सम गैया जानानै थायो।
मोनसे सम दङमोन जेरावहाय न'खरनि बयबो खौसेथि जिरायनानै रायज्लायोमोन, मिनियोमोन, ओंखाम जायोमोन, इसोरनि बोसोन खोनासङोमोन, इसोरनि मेथाइफोरखौ खोनासङोमोन आरो खौसेयै इसोरखौ खुलुमनायनि मेथाइफोरखौ खनोमोन। नाथाय दिनै जानाय समावबो डाइनिं टेबोलाव फना थायो, दावबायनाय समावबो फन थायो, उन्दुनायनि सिगाङावबो फनानो थायो, सिखारनाय लोगो लोगोनो मबाइला थायो, गिर्जायाव थांब्लाबो मबाइला थायो, आरज खालामनाय समावबो मबाइला थायो। अनजाग्राफोर, गोबां समाव जोङो इसोरखौ बेबायदि बुङो जे प्रभु नों आंजों मानो रायज्लाया, बेबायदि होननानै जोङो सोंलु सोङो। नाथाय माब्लाबा जोङो सानफेरदोंना जे जोंनियाव जे एसेबां दावराव दङ, एसेबां हाल्ला जानानै दङ, जेरावहाय जोङो इसोरनि लासै लासै बुंनाय बाथ्राखौ एबा रावखौ, सोदोबखौ जों खोनानो हायाखै। बेखौ सानफेरदोंना माब्लाबा? जोंनि गोसोआव अरायबो बबेबा भिडिअजों, बबेबा मेथाइजों, बबेबा नटिफिकेसनजों, बबेबा मेसेजजों, बबेबा रिल्सजों माबा मोनसे नङा माबा मोनसेजों जोंनि गोसोआ बुंफबनानै थायो। अनजाग्राफोर, अरायबो इसोरनि माथो, इसोरनि रावा निजोम समाव फैयो। इसोरा जोंजों रायज्लायो जेब्ला जोंनि गोसोआ निजोम जायो। जुदि अराय सम जोंनि खोमायाव जुदि इयारफनानो थाबाय थायोब्ला, जोंनि आखायाव जुदि मबाइल फनानो थाबाय थायोब्ला, आरो जुदि जोंनि दिमाग मेलेमाव ससियेल मेडियानि बाथ्रायानो जुदि थाबाय थायोब्ला, अब्ला जोङो इसोरनि माथोखौ जोंनि आत्मायाव माबायदि खोनानो? अनजाग्राफोर, दिनै गोबां मानसिफोरा गुबुननि लाइफ स्टाइलखौ नायनानै दुखु जायो। सोरबा दावबायगासिनो दङ, जायगा नायथिंगासिनो दङ, सोरबाया गावनियाव थानाय गोबां रांफोरखौ दिन्थिगासिनो दङ, सोरबाया गोदान मबाइल फन बायनायखौ दिन्थिगासिनो दङ, सोरबाया गावनि न'खरनि सुबुंफोरखौ दिन्थिगासिनो दङ, सोरबाया मिनिनानै दिन्थिगासिनो दङ। आरो बेफोर गासैखौ नुनानैनो मानसिफोरा सानो जे गासैबो गोजोन सुख सान्थियै दङ, केबल आंल'सो दुखुआव दङ खोमा होननानै साननानै लायो। नाथाय अनजाग्राफोर, जायफोरा ससियेल मिडियायाव गोबां रंजानानै खुसिफोरखौ दिन्थिदों, गासैबो सैथो नंजोबा। मोनफ्रोमबो सावगारिनि आन्दोआव गोजोन थाया, मोनफ्रोमबो स्टेटासनि आन्दोआव सान्थि थाया। गोबां सुबुंफोरानो बायजोआव मिनिग्लाबनानै थायो, नाथाय गोसो सिङाव बायग्लिनानै थायो। बेनिखायनो गावनि जिउखौ गुबुननि पस्ट खालामनाय, गुबुननि सावगारिजों रुजुनानै नायनो नाङा। इसोरा नोंथांखौ सोरबा गुबुन बायदि जानो थाखाय सोरजियाखै। इसोरा नोंथांखौ आलादायै बेसेन गोसायै बानायदों। नोंनि बेसेना लाइक्सफोरजों थि खालामजायाखै, नोंनि सिनायथिया फलोवार्सफोरनि थाखाय थि खालामजायाखै, नोंनि समायनाया केमेरानि फिल्टारनि गेजेरजों थि खालामजानाय नङा। नोंथांनि गोनांथिया बेजों थि जायादि जे मानसिफोरा नोंथांनि स्टेटासखौ बेसेबां नायखो बेजों थि खालामनो हाया। नोंथांनि सिनायथिया बेयावसो थि जायोदि जे इसोरा नोंथांखौ बेसेबां अनो। जुदि नोंथांखौ गासै बुहुमानो बावगारलाङोब्लाबो, अब्लाबो इसोरा नोंखौ बावनाय नङा। जुदि सोरबाया नोंनि मेसेजखौ फरायाखैब्ला एबा नोंनि मेसेजनि फिननाय हराखैब्लाबो, इसोरा नोंनि आरजखौ खोनासङो आरो नोंनि आरजनि फिननायखौ होयो। जुदि सोरबाया नोंखौ नुनानैबो नुयै बायदि खालामदोंब्लाबो, नाथाय इसोरा नोंथांखौ बेबायदि खालामा। इसोरा नोंखौ नायो। जुदि नोंथांखौ मानसिफ्रा नागारलांबायब्लाबो, अब्लाबो इसोरा नोंथांखौ नागारा, इसोरा नोंथांजों लोगोसे थायो। अनजाग्राफोर, मबाइला दान्दिसे समनि थाखाय नोंनि साननाय हनायफोरखौ सोलायनानै होनो हागौ, नाथाय गोसोनि गारायखौ सोखानानै होनो हाया। मबाइला दान्दिसे समनि थाखाय नोंथांखौ मिनिहोनो हागौ, नाथाय नोंथांनि आत्मानो अरायनि गोजोननायखौ होनो हाया। मबाइला नोंनि समफोरखौ बारहोनानै होनो हागौ, नाथाय नोंनि जिउनि थांखिखौ होनो हाया। गोबां मानसिफोरा हरसे हरसे मानि मबाइलफोरखौ नायो, मबाइलफोरखौ बाहायो, मानोना बिसोर उन्दुलांनो हाया हराव। नाथाय बे बाथ्राखौ बिथांमोना बुजिनानै लानो नांगौ, जि सान्तिखौ इसोरा होयो, जि गोजोननायखौ इसोरा होयो, बै गोजोननायखौ मबाइल स्क्रिना एबा मबाइला बे सान्तिखौ होनो हाया। जि गोजोननायखौ जों आरजनि गेजेरजों मोननो हायो, बेबायदि गोजोननायखौ बबेबा संसारनि मेथाइया होनो हाया। जाय बोलोफोरा इसोरनि बोसोनाव दं, बेबायदि बोलोखौ जोङो बबेबा मटिभेशनेल भिडिअखौ नायब्लाबो मोननो हाया। अनजाग्राफोर, जुदि नोंथांनि गोसोआ बायग्लिनानै दङब्ला स्टेटास होनो नाङा, नाथाय नोङो गिबियाव आरज खालाम। अनजाग्राफोर, नोंथाङा जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय गाबनो गोनां जादोंब्ला, नोङो बे गाबनायखौ संसारनो दिन्थिनो नाङा, नाथाय नोंनि बे गाबनायखौ इसोरनो दिन्थि, इसोरनियाव गाब। नोंथाङा जुदि हारसिं जानानै दङब्ला मबाइलखौ दैखोनो नाङा, मबाइलखौ दादां, नाथाय नोङो बाइबेल फराय। आरो जुदि नोंथाङा साननानै लादोंबा नोंथांखौ रावबो खबर खालामाखै, नोंथांखौ रावबो बुजियाखै होननानै सानदोंब्ला, नोङो जिसु ख्रिस्टनि खाथियाव थां, मानोना जिसु ख्रिस्टआ नोंथांनि गोसोखौ कमप्लिटलि मिथिगौ। दिनै बुहुमा जोंखौ फोरोंगासिनो दोङो दि जे जोंनि गासै बाथ्राफोरखौ बुहुमनो दिन्थि होननानै बुङो, नाथाय दिनै इसोरा जोंखौ फोरोङो जे गावनि गासै गोसोनि बाथ्राखौ इसोरनो बेखेव। दिनै बुहुमा बुङो नोंनि गासै मोन्दांथिफोरखौ नोङो बुहुमनो खोन्था, बुहुमनि मानसिफोरनो फोरमायना ला होननानै बुङो, नाथाय इसोरा बुङो नोंनि गासै सिन्ताफोरखौ आंनो हो होननानै फोरबोआ बुंदों। अनजाग्रा नायगिरिफोर, मानसिफोरा ओरैबायदि गोदोलांबाय मबाइलखौ लानानै, जेरावहाय बियो गावखौनो गावनि थाखाय सम होनो हायै जालांबाय। गावनि परिबारजों
लोगो हमनो थाखाय सम मोनाखै, इसोरखौ लोगो हमनो थाखाय सम गैयै जालांदों। अनजाग्राफोर, दिनै जुदि मबाइला जोंनि न'खरनि जुदि सोमोन्दोफोरखौ सिफायनानै होदोंब्ला अब्लाना जोङो दिनै सांग्रां जानांगौ। जुदि मबाइला नोंथांनि आरजनि समखौ जुदि लोरबां खालामलांदों एबा खम खालामनानै होदों एबा फोजोबनानै होदोंब्ला सांग्रां जानांगौ। जुदि मबाइला नोंथांनि उन्दुनाय, नोंथांनि सम, नोंथांनि गोथारथि, नोंथांनि गोजोननाय सान्थि, नोंथांनि फरायनाय, नोंथांनि जि ध्यान दङ आरो नोंथांहा इसोरजों लोगोसे जि सोमोन्दोफोर दङमोन बै गासै सोमोन्दोफोरखौ सेनानै लाबायब्ला अब्ला दिनैनो थाथ'नायनि सम। अनजाग्राफोर, जों मबाइलखौ बाहायनो नांगौ, नाथाय मबाइला जेन जोंखौ दा बाहायथों। दिनै जोङो टेकनिकनि बिगुमा जानो नांगौ, गुलाम नङा। दिनै जों मबाइलखौ पकेटाव दोननो नांगौ, गोसोआव नङा। जुदि बबेबा बेसादा इसोरनि थावनिखौ लानो नागिरोब्ला अब्लाना बियो मुर्ति जालाङो एबा मुसुखा खुलुमनाय बायदि जायो। आरो दिनै बेबायदिनो गोबां मानसिनि जिउआव मबाइला मोनसे मुसुखा जालांबाय एबा मुसुखा बायदि जाबाय। नाथाय मोनसे मोजां बाथ्राया बेनोदि जे दिनैबो गिदिंफिननायनि थाखाय मोनसे खाबु दं। दिनै जुदि सोरबा सुबुङा गोसो गोरबोनिफ्राय जुदि बेबायदि बुंनो हास्थायोब्ला, प्रभु दिनै आङो नोंनि सेराव फैनो हास्थायदों होननानै, आं आंनि समखौ सोलायनो हास्थायदों आरो आंनि गोसोखौ नोंनि थाखाय खेवना होनो हास्थायदों। जेब्ला जों फोरबोनियाव बेबायदि बुंगोन, फोरबोआ माब्लाबाबो जिसु ख्रिस्ट'आ माब्लाबाबो जोंखौ ना न' होननानै बुंनाय नङा, फोरबोआ येस फै होननानै बुंगोन। अनजाग्राफोर, दिनैनो थांखि ला जे फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो फन नङा, नाथाय आं आरज गाबग्रा जागोन एबा आरज गाबगोन। मोनाव उन्दुनायनि सिगाङाव स्क्रिन नङा, नाथाय बाइबेला थागोन। दुखुनि समाव स्टेटास जानाय नङा, नाथाय जिसुआ जासिगोन। रंजानाय समाव गिबियावनो पस्ट होनायनि थाखाय नङा, नाथाय गिबियावनो साबायखर बावनायनि। अब्लाना नोंथाङा लासै लासै नुनो मोनगोन दि नोंथांनि गोसोआ माबायदि सोलायलांखो। नोंथांनियाव गोजोना फैगोन, नोंथाङा इसोरजों लोगोसे गोथौ सोमोन्दोआव थागोन, नोंथांनि न'खरा गोगोम बोलोगोरा जालांगोन आरो नोंथांनि जि सम दङमोन बै समा सैथोयै बाहायजागोन। आरो नोंथाङा मोन्दांथि मोननो हागोन दि जाय खुसिखौ नोङो स्क्रिनाव एबा मबाइलफ्राव नागिरबाय थादोंमोन, बियो अरायनो गोदो गोदायनिफ्रायनो बे गोजोना इसोरनियाव दङ आरो बेखौ दा मोनबाय, बेखौ नों मोन्दांथि मोननो हागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, गोसोआव लाखिगोन, मबाइला नोंनि थाखाय मोनसे इन्सट्रुमेन्ट जागोन एबा इन्सट्रुमेन्ट, नाथाय बियो नोंनि उद्धारकर्ता बासायगिरि नङा। अनजाग्राफोर, मबाइला नोंथांनो गोबां इनफरमेसनफोरखौ होनो हागोन, नाथाय सोरगोनि लामाखौ होनो हानाय नङा। अनजाग्राफोर, मबाइला नोंखौ गोबां बेस्थ'आव दोननो हागोन, नाथाय नोंथांखौ सन्तुष्ट एबा गोजोन होबाय थानो हानाय नङा। अनजाग्राफोर, मबाइला नोंथांखौ गुबुनफोरजों लोगो लाज्लायहोनो हागोन, नाथाय इसोरजों लोगो लाज्लायहोनो हानाय नङा। अनजाग्राफोर, बेनिखायनो गोसोनि सिंहासनाव केवल इसोरखौल', जिसु ख्रिस्ट'खौल' जिरायहो। मानोना अनजाग्राफोर, बिल'नो सैथो जायहा माब्लाबाबो थगाया, माब्लाबाबो नोंथांखौ नागारनानै थांनाय नङा, नोंथांखौ नुनानैबो नुयै बायदि खालामनाय नङा आरो नोंथांखौ माब्लाबाबो खालि थानो होनाय नङा, नोंथांनि जिउआव बोरखौ होबाय थागोन। अनजाग्रा नायगिरिफोर, दे अब्ला बेनोमोन मबाइलनि बाथ्रा। नोंथांमोना मोजाङै मोनथिबाय होननानै मिजिंथिदों आरो बे बाथ्राया नोंथांनि गोसोआव जुदि खोथा बुंदोंब्ला अनजाग्राफोर, बे भिडिअखौ गुबुननोबो शेयार खालामदो। मानोना दिनै मबाइलखौ लानानै गोबां मानसिफ्रा इसोरखौ बावलांगासिनो दङ। जेन बे भिडिअखौ मोननायनि गेजेरजों जिउआव माबा मोनसे थुलुंगा मोनो, बेनि थाखाय भिडिअखौ शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे लाइकखौ होनो दाबाव। दे अब्ला अनजाग्राफोर, थेंक इउ, प्रेज द लर्ड, जय मसीह, बेसेनोसै, आमेन।